बारग' एनडिएफबीफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रैखाथि हान्जा, रौनिया हान्जा आरो पुलिसनि साख्रि मावनो हानाय बायदियै बारग' एनडिएफबीनि सोद्रोमाफोरनो फोरमानलाइ होनो फोसावदों। दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' एनडिएफबीनि दैदेनगिरि आरो MCLA सायखं बसुमतारिया गासैबो सोद्रोमाफोरनो बारग' एनडिएफबीनि फोरमानलाइखौ गाबोन एबा 14 अक्ट'बरनिफ्राय होनाय जागोन होननानै फोरमायो। बिथाङा बुङो दि रैखाथि हान्जा, रौनिया हान्जा आरो पुलिसनि साख्रि मावनो गोसो गुदुं सोद्रोमाफोरा थिसनथाइ मोननो हानाय बायदियै बारग' एनडिएफबीनि सोद्रोमाफोरनो फोरमानलाइखौ होनाय जागोन होननानै बुङो। खुलुमबाय। दिनै मोनसे गोनांथार खौरां फोसावनो जों आखायाव लादों। दाखालि 7 थारिखआव फोसावनाय जे एक्स एनडिएफबीफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। मिडियायाव जेरैबायदि फोसावदों जे एक्स एनडिएफबीफोरा फोरमान बिलाइ लानो हागोन होननाय बाथ्राखौ दिनै आं रोखा खालामनो सानदों। जे जायफोरा दिनै एक्स एनडिएफबीफोर बिथांमोननि थाखाय मोनसे सार्टिफाइ जे एनडिएफबी नंगौना नङा बिनि थाखाय फोरमान बिलाइखौ दिनै बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि दानि रुलिं गभर्नमेन्टनि जेनोखि हास्थायनाय आरो बिटिआर एकर्डनि जेनोखि दफा मावफुंनाय पारामिलिटारि आरो बेफोरखौ सुबिदा लानो थाखाय दिनै सरकारा जोंनो बिथोन होनायलाय दिनै आं बे रेसपन्सिबिलिटिखौ गनायनानै लादों। दा बेनिखायनो साफ्रोम जोंनि एक्स केडारफोरखौ आं खावलायनाय थाबाय जे गाबोन अखानायनायनिफ्राय जोङो मोनसे होनाय जासिगोन बा जोङो बे सार्टिफाइखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गिबि नाम्बाराव जोङो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों। गाबोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै एक्स एनडिएफबीफ्रा बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन आरो बिनि उनाव चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो बेबायदिनो सिरियालि जोङो होलांबाय थागोन। दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय, बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां खबर। जायफोरा दिनै पारामिलिटारि फर्सेस बा दाख्लि एडभार्टाइजमेन्ट होनाय बा दाख्लि फोसावनायाव जायफ्रा एप्लाइ खालामगोन बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन। दा बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय थादों। जोंनि मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि दानि आइजिपि, एडिजिपि बिथांमोनखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना जोंजों सापर्ट खालामदों। हयथ' उनफोरनि दिनाव बेनि गोबां पारसेन्टै जोङो आवग्रिनो हागोनखौ जों आसा खालामदों। दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय गासै जोंनि एक्स एनडिएफबीफोरखौ बे फोरमान बिलाइखौ लांफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बेसे समनिफ्राय बे सार्टिफिकेटखौ होनाय जागोन? बेखौ गाबोननिफ्राय होनाय जागोन। गाबोननिफ्रायनो जायफोरनो नांगौ, जायफोरा एप्लाइ खालामगोन बेयो बिथांमोना लांफैनो हागोन। जोङो बेखौहाय गाबोननिफ्रायनो जोङो स्टार्ट जागोन बे होनाया। अबे थावनियाव होगोन ओरैनो? बेखौ जोङो सिलगाग्रि, बे आंनि मोनसे थावनि जायगा, बेयावनो होनाय जागोन। सिडलिनि साहा आरो चिरां डिस्ट्रिक्ट, बे आंनि हम जायगा, बेयावनो लांफैनो हागोन। आरो बेखौ जोङो अफिस सिस्टेम बानायनाय जादों आरो मोनफ्रोमबो ग्रुपनिफ्राय बेखौहाय रोखायै बयबो गावनि फोरमान बिलाइखौ लानानै लांफैनो हागोन। फोरमान बिलाइया बेनो, बेवहाय गावनि जेनोखि बेंक स्टेटमेन्ट, जेरैहाय स्टाइपेन्ड हाबनाय थायो आरो बेजोंहाय पेन कार्ड, आधार कार्ड बेखौहाय लाबोफानो हागोन। आरो जुदि चेकआ जुदि फट'स्टेट दङबा बेखौ लानानै फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन। ओरैनो साबेसेसो सोद्रोमाफोरा मोननो हागोन बे सार्टिफिकेटखौ? ओरैनो जोङो सरकार गनायनाय बायदि जेरैहाय जोंहा 10 to 12 जोङो दिनैहाय बे मोनसे रोखा जानानै दं। जायफोरा स्टाइपेन्ड हाबनाय आरो जायफोरा दिनैहाय चेक मोननाय आरो बिनि अनगायै हार्डक'र जोंहा दंखायो। बे हिसाबै बेसेबां 25,000नि अनजिमाया जोंनावहाय आखायाव दङ। दा बिथांमोना गोनांथि जानायफोरासो, जायफोरा सरकारि भाबे माबा मोनसे साखरि दानि जेनोखि एडभार्टाइजमेन्ट होबाय थानाय बेवहाय जुदि एप्लाइ खालामनो होयोब्ला बेखौहाय लांफैनो हागोन। आरो जुदि आं लानानै दोननोसै होननानै बुङोबाबो बेखौ जोङो हरनाय जागोन।